Abang pulang jom. Gosek di sini. Dia long live. Why dia long live? Wah long live. Cini Tripura Parti ni Presiden Perempuan Sar Bikiran Khun Logi Tenggo Cini. बड़ी बागै जवाब दिगी चिंता खाये दिल्ली पुलिस कमिशनर संग अनुरोध खाइका जे 28-29 तारीख जनमी और जे डेमोन्स्ट्रेशन खाइए नाइमानी अबनर तारीख अन्य रकम अन्य दिनत खाइछिदि देवली पाइए अबनि बागै आब पोस्टपोन खाइपानो 14 तारीख हाइना हाइता से दिल्लीआव थांनाय 17-18 तारीख आरो डेमोन्स्ट्रेशन खाइजाखनाय जों वानसुका जेहेतु सिगाङावनो हर बिसेसकै वाइटिएफ चिनि इयड्रप जारा दिल्ली थांनाय जारा दिल्ली थांयारो बचमरो चिनि खरां शुधु खुमुलिया दिल्ली हाइ सालो अमाहायथाय गोरों डिस्ट्रिक्टआव जों अमाहायथायै आसुबायै सिटिं डेमोन्स्ट्रेशन खाइनायनि कक्टमानि किन्तु जों खुमुलुंनो हमथाय जेहेतु चिनि राजधानी बनि बागै जों दिनैरो जत्त बिसेसकै चिनि सिपाहीजला डिस्ट्रिक्ट सागारजला डिस्ट्रिक्ट आबनि परे खाना हांखाय जों सदर वेस्ट डिस्ट्रिक्ट हमायकै आगरतला डिस्ट्रिक्ट हमायखाय जों चिनि पलिटिकल डिस्ट्रिक्ट नो थै खाना हमायखैनो आंदोलन चलिनाय खाजिनि ताकुबताय बुकुसं नरक जत्तनो साइमानो अधिकार आदाय खाजिनि गाय नगा आसुक दङै कोन अधिकार आदाय निया बने बागै चबा नांगौ बने बागै सेक्रिफाइस नांगौ नांखाखाय थै नय ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों मा दुबनाय ओंगाखाय कोन उपाय गैयै आरो आशीर्वाद खायै आशीर्वाद दिजाखै कोन जों दाबिना आदाय खेमे नग जत्तसु बाहायकै सिक्सर फाइया हजार बरफ थैका थैरिखा हजार बरफ जेलो मासेर पर मास मुसु गायके बुझाकै आबनि परेसन सिक्सिल आदाय खेउका बाहायखायनो बुसकांगो जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों जेसाखाय पर आदाय माखायनाय चिनि त्रिफां साबंनाय खरक सासे लिडार बंगा चिनि बुबाग्रा प्रदुत किशोर देबबर्मा तिनिरो बथाखलियाबो आनी ग्रेटर त्रिपुरालेण्डनि बागै त्रिपुरा राज्य सिमे आसुगै दंलियाबो सारा उत्तर पूर्वांचल बिनि अरुणाचल थेके आसामनि मिजोराम नागालेण्डनि मणिपुर